Yesus Kristus गासै मानसि जाति मानसि माहारिनि थाखाय Yesus Kristus इउनिभार्सेल बे जोंनि थाखायल' नङा होननानै बुंदों। जेनेबा कर्टआव जाजनो आङो साप'ज आं जाज आंनि लोगोआ दाय मावनानै दोनो बेयाव नाथाय बिनि दाय मावनायखौ आं गासै फाइनफोरखौ फोरिनानै आं बासायगोन बे हाबाखौ जिसु ख्रिस्ट'आ खालामबाय जिसु ख्रिस्ट'आ खालामबाय आरो जिसु ख्रिस्ट'आ गासै बुहुमनि थाखाय थैबाय। जेब्ला आं गुवाहाटीयाव थायोमोन आं करियानफोरजों थाफायोमोन करियानफोरनि फोरोंनायफोरखौ आं मोनबोदों। जोंनियावबो माबा दङ जोंनि बेप्टिस्टफोरनि सानै साथामसो फोरोंनाया मोजां हामा नङा नाथाय बिसोरो नैबे मोनसे बाथ्राखौ बिसोरो लाबाय थायो जहर सेबाला 29 सिरि जहर सेबाला 29 सिरि इंलिशाव The next day he saw Jesus coming towards him and said, Behold the Lamb of God who takes away बुहुमनि पापखौ बानलांबाय गासैखौबो लांजोब्बाय बेनिफ्राय मानो नोंहा पाप गैला होननानै बुङो बिसोरो करियानफोरनि माखासे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय कालभारि क्रसआव थैखाबाय जेराव जों थैनांगौमोन जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय थैबाय नाथाय जोंनि पापनि आखुथायखौ इसोरा लानाखै नङाना आखुथायखौ लांदों रे नों गाज्रिखौनो साननो हाला ना मारावबो हामाखौनो साना ना मारावबो दायखौनो मावा ना मारावबो मावो सानो बेनो प्रमान जिसुआ जोंनि पापखौसो लांदों नाथाय जोंनि पापनि आखुथायखौ लाङाखै आरो बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव फैनानै जों निमाहा लानांगौनि बाथ्राया फैयो सानफ्रोमबो जोंनि दाय मावनाय बिसोरनि बायदिब्ला गाज्रि खामानि मावब्लाबो पाप गैला बेखौ समाजा गुलाय गुथि जालाङो गाबोन सोरखौबा दानस'नोबो हागोन पापानो गैला गाबोन सिखाव खालामनो हागोन पापानो गैला मन्दलियाव जुमाय लोंला लोंसि खालामनानै गेजेर सलायबाय थानो हागोन पापानो गैला पाप गैला खालामबाय थादों गासिखौबो नस्थ' जालाङो गिनानै जों मा जों सोलोंलांबाय थानाय जों आत्मिकआव देरलांबाय थानाय बाथ्रासो नंगौ जों जिथु थैनो गोनांनि पापखौ जिसु ख्रिस्ट'आ लांमारबाय हसायनो आरो जों बिनि थाखाय जों जिंगासिनो गोनां गैया नाथाय जों जिसु ख्रिस्ट'खौ जों फोथायब्लासो दिनै गुबुन फोथायारिफोरा बिसोरो सिखाव खालामनायखाय बिसोरो हामा हाबा मावनायखाय नोरोगाव थांगोन बे बाथ्रा नङा दिनै ख्रिस्टाना पाप मावस्राया नामा दिनै ख्रिस्टाना दाय मावस्राया नामा जों दिनै इंलिस रोंनायजोंल' जथेस्थ' नङा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि थाखायब्ला जों जुदि बाइबेलखौ थोंजोङै ट्रेन्सलेट खालामनोबा दानस्लायनोब्ला जों ग्रीक लेंगुवेज एबा ग्रीक भाषाखौ जों रोंनांगोन हिब्रुखौ रोंनांगोन आरामाइखौ रोंनांगोन जेब्ला जोङो कलेजाव ग्रीक हिब्रु जों सोलोंदों अब्ला मिथिनो हादों बिनि इम्परटेन्सआ बेसेबां आरो जोंनि गेजेराव गैयिनि थाखायनो बेफोर जाहोनफ्रा जोंहा जादों आरो बेनिखायनो जोङो आं इनकारेज खालामो मानसिफोरखौ फरायनांगौ आं बेनि बाथ्राखौ गाबोन मोनाबिलियाव आबुङै बुंगोन आं मोजाङै बुंगोन बेनि बाथ्राखौ नाथाय जोंहा दिनै टपिकआव होनाय बायदिसो आं बुंगोन टपिकआव होनाय बायदिसो आं बुंगोन इंलिसाव प्रफेसिएशन होननानै बुंदों प्रफेसिएशन माने इसोरा मानसिफोरखौ रागा जादोंमोन बा मानसिफोरनि सायाव रागा दंमोन मानसिफोरखौ खोंगो जोंनानै दंमोन बे इसोरा मानोना मानसिफोरा पाप खालामबाय मानसिफोरा पाप मावबाय बिनिखाय इसोरा रागामोन मानसिनि सायाव आरो बै रागाखौ इसोरा जोंनियाव गाराखै रागाखौ बियो गावनि सासेल' फिसा जिसु ख्रिस्ट
इसोरा रागा जादों नाथाय बे मानसिफोरखौ पापनिफ्राय गहोनो थाखाय बे मानसिखौ मोनफिननो थाखाय थैनि बुलि गोनांथिखा गोजाम रदायाव जों नायोब्ला मेन्दाफोरनि बुलिफोर होयोमोन पापनि क्षमा मोननो थाखाय मैसोफोरनि थै बोलि होनो गोनां जायोमोन क्षमा मोननो थाखाय इसोरनियाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ सारि जायाखैमोन नाथाय बै समाव जिसु ख्रिस्टआ बिफाजोंनो दंखायो सोरगोआवनो दंखायो गोथार जिउमायाबो इसोरजोंनो दंखायो नाथाय जिसु ख्रिस्टआ फैनानै माने जोंनि पापफोरखौ बांसबाय लाफैबाय आरो बिनि मानिया बेनो जिसु ख्रिस्टआ गावनो थैनानै जोंखौ बासायबाय आरो इसोरा गावनि बिसाखौनो थैहोनाय आं शान्ति जायो जोंनि सायाव जे रागा दङमोन बे रागाया जोब्बाय गावनि बिसाखौनो बे खस्थ' होनानै बुलि होनानै इसोरा गावखौ शान्ति लादों बेफोरबायदि नङाब्लाथ' जों थैजोबनांगौमोन गासैबो मानसिया खारन पापनि फिथाइया थैनो नांगौ आरो बे मानो आरो नैबे मोनसेयाव जोंखौ नुनो हादों नाथाय जोंनि थाखायल' नङा बयनिबो थाखाय जाबाय बेयो जोंनि थाखायल' नङा आसलते बे बिजाबखौ ज'ना लिरदोंमोन आरो बे लिरनायनि जाहोनाव गोबां दङमोन बे बिजाबा प्राय बेबायदि ख्रीष्टाब्द AD 85 to 95 AD आव बे बिजाबा लिरजादोंमोन आरो बे बिजाबखौ लिरनायनि उद्देश्यआनो जाबाय नंखाय फोरोंनायफोरा बेयाव हाबदोंमोन बे मण्डली गोजान जाबाय बुङो इंलिशआव for all have sinned and come short of the glory of God साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय जोङो मानो गोजान जाबाय बुङो आरो बेनिखायनो जोंनो सासे बासायगिरिनि गोनांथि जादोंमोन बुहुमाव सासे दाय थाखानाय मानसिया सासे दाय गोनां मानसिखौ बासायनो हाया जुदि नोंहानो अलरेडि दाय दंखायोब्ला नों मिटिंआव गसंनानै बैखौबो निमाहा होनानै नों बुंनो हाया मानो हाया खारन नोंहानो दाय दंखायो नों आरो गुबुन सासे दाय थाखानाय मानसिखौ माबायदि नोङो बासायनो हाया आरो बेनिखायनो जोंनो बुहुमाव बेबायदि बासायग्रा गोनांथि जादोंमोन आरो बे रावबो नङा जिसु ख्रिस्टआनो एग्जाम्पल मोनसे उदाहरन हिसाबै नायोब्ला हाखर मोनसेयाव सानै मानसिया गोग्लैना थाबाय गोथौ आरो जेनेबा गोथौ हाखराव बै सानैया गावसोर गावजों गाव बासायलायनो हानाय नङा मानोना सानैबो हाखरावनो दङ आरो बिसोरो बे हाखरनिफ्राय बासायजानो मोननोब्ला सासे बाहेरायाव थाथारनांगोन गोजौनिफ्राय सासे बोहरग्रा बेबायदि व्यक्ति थाथारनांगोन अब्लासो बिसोरो बासायजागोन नङाब्ला बिसोर हाया बिसोर सानैबो बे हाखरावनो थागोन आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्टआ सासे दाय गैयै मानसि पारफेक्ट लेम होननानै बुङो इंलिशआव मोनसे सासे गोथार मानसि आरो बे मानसि महरै थैनांगोन बे मामोन गोथार आरो बेनिखायनो जोंहा टिमाव होखानाय दङ 1,2 सिरि आरो ख्रिस्टआ गावनो जोंनि पापफोरनि थाखाय क्रुसाव होजानानै जोंखौ पापफोरनिफ्राय गहोबाय नाथाय जोंनि थाखायल' नङा बयनिबो थाखाय जाबाय आरो बे बिफानि बाथ्रा खालामनाय नङाब्ला बे गुबुनखौ बासायनो हानाय रावबो गैया
आरो जिसु ख्रिस्ट'आ मोनसेबो दाग गैयै दाय गैयै आरो बिनि थैजोंसो सुस्रानो हागौमोन। बेनिखाय जिसु ख्रिस्ट'आनो फैनानै जोंनि थाखाय कालभारि क्रसआव थैनो गोनां जादोंमोन। जों बे सिरियाखौ जों आरो खनसे फरायबावनो आरो ख्रिस्ट'आ गावनो जोंनि पापफोरनि थाखाय क्रसआव होजानानै जोंखौ पापनिफ्राय गहोबाय। इसोरा बेखौ सोरगोनिफ्राय बेबायदि मोनसे बेहेक खामानि बायदियै संसाराव थिनहरदोंमोन। बे थिनहरनाय बे खामानि जिसुनि मावनांगौ खामानिया जाबाय बे थैथारनांगोन आरो थैनायनिफ्राय थैनानै मानसिखौ पापनिफ्राय बासायनांगोन। आरो बेबादिनो